सामथाइबारिनिफ्राय गेलेमफुं भुटानसिम थांलाय फैलाय राजा लामायाव सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि डाम्पार गारिजों सौग्रावनायखौ जाथायखौ जों नुबोगासिनो दं। थिग बेबायदिनो दिनै फुंनि 4 रिंगासो समाव भुटाननिफ्राय अन्थाइ लांग्रा डाम्पार गारिजों एरायनाय समावनो हरखाब गंसे ट्रेक्टरा जाब्रबथायजों जायो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला रावबो जेबो जखम जायाखै होननानै मोनथिनाय जायो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइखाजरा गुप सालबारियाव हरखाबै रुनिकाटा बाजाराव फाथो फाननो लाबोनाय गंसे ट्रेक्टरा दैयाव गोग्लैलांदों। बेफोरबायदि गले गले जाब्रथाय जाबाय थानायखौ नुनानै ओनसोलनि रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों।